मेडामखौ लोगो मोनबाय दिनै जोंहा पस्ट अफिसनि पस्ट मास्टार दे बियो जोंनि पस्ट अफिसनि ना गोजोननाय मोनबाय मेडामखौ लोगो मोननानै दिनैसो प्रथम लोगो मोनदों आरो दिनैनो रायलायदों आरो मेडामजों मेडामा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ कालेक्ट खालामनानै आंनो खिन्थाहरबाय आरो मेडामा बेसेबां गोबाव जाखो ओरैनो आङो आगस्ट मोनबा बोसोरसे जासिगोन आगस्ट मोनबा बोसोरसे जासिगोन ना दे मोजां नांबाय लोगो मोननानै ना दे धन्यबाद बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै मा होनना बुङो पस्ट अफिसाव फैदों आरो ना माने आंहा दिनै बिराद इन्टारेस्ट आरो ना बेनो जादों माने मा होनना बुङो आंहा इउटुबनि जि गुगोल एक्सेन्स पिन बियो जोंहा दिनै सफैबाय जोंहा पियना आंखौ कन्टेक्ट खालामनानै खिन्थाहरबाय आरो आङो दा बेखौनो लांनो फैदों आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बेखौ आङो आनबक्सिं खालामगोन आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो ना बहुद खुसि मोनदों आरो ना आरो साफ्रोमखौबो आंनि भिउवार्स लोगो साबसक्राइबार लोगो नोंथांमोनखौ गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होदों मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों आङो दिनै बेखौ आङो मोनफुंनो हाबाय आरो बिदिनो नोंथांमोना आंखौ इयुननि सानावबो एसेबां आंखौ हेफाजाब आरो मदद होगोन होननानै आङो आसा खालामबाय अब्ला आङो दायो सिङाव हाबलांनोसै लोगोफोर नोंथांमोननो दिन्थिलांसै आरो ना जोंहा नैबेनो दङ पस्ट अफिस न'आ आङो दिन्थिनो नाजा पस्ट अफिस न'आ आङो सफैबाय दायो आङो हाबलांनोसै आरो ना सिङाव ओमफ्राय आङो लानोसै आरो ना मावखुलि गायसननाय बाहेनगामि 1970 मायथाइ गुदि बर' थुनलाइ आफाद गामि लाखसो थारमाने बे न'आ साहित्य सभानिसोमोन आं बेखौ माने पस्ट अफिस हिसाबै बाहायबाय आरो ना आङो दायो सिङाव हाबलांनो मेडामखौ लोगो हमनोसै मेडामा आंखौ फन खालामनानै लिंहरबाय आरो आङो फैबाय आरो दा नैबेयावनो आंनि गुगोल एक्सेन्स पिन क'डखौ लांनो थाखाय नै मेडामानोमोन दा फन खालामनाया दायो आङो सफैनो हाबाय नै जायगायाव बेनिफ्राय दायो बिराद गोजोननाय मोनदों आरो ना रंजानाय मोनदों आरो ना लोगोफोर नोंथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों आंहा दिनै बिदि पिन क'डा सफैबाय आरो ना इउटुबनि अब्ला आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोन नायलांबाय था आरो ना आङो दायो लाबाय नै लोगोफोर नैबेनो दे आंहा एबारनिफ्राय माने फैसा हाबनायनि लाइनाव फैबाय आरो ना इउटुबा आंहा चेनेल नोंथांमोननि अननायजों थारमाने ग्रथ जाबाय आरो ना आङो दा आनबक्सिं खालामबा आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आरो ना ओरैबायदि अखा हाबाय नै लोगोफोर अखा आरो बार दै दिनै उदालगुरियाव नायदो नै ओरैबायदि बार बारबाय दसे दहाय नाथाय आं दहाय बार बारनाय टाइमाव थारमाने भिडिअ खालामनाय जायासै आरो ना आं बेलेगाव दङमोन माने फन दिहुनस्लाबनो हायासै मा खहा जालांगोन मिथिला आरो ना ओरैबायदि बारखा नै थिनै लोगोफोर खिन्थु माखासेथिं मा होनना बुङो एसेबां साहाथ' स्रां स्रांसो नाथाय उदालगुरिनिफ्राय ओरै खोलाहा ओरैबायदि अखा बोथोरा थारमाने दहाय सानावसो बिराद मोजांमोन आरोना फुंनिफ्राय मथा मथि 2टालागै मोजांमोन आरोना अकस्मात ओरैबायदि गोसा बार बारबायना बार बारखांनायनि उनाव ओरैबायदि अखा फैबाय दा नोंथांमोना नुदों आरो उदालगुरिनि जायफोर भिउवार्स लोगो नोंथांमोन दङ नोंथांमोना मिथिगोन उदालगुरियाव माबायदि बार फैनाय आरो खोलाहा बांसिन थांबाय जानांगौ बारा खोलाहा ओरैबायदि गोसोम जालांबाय आरो ओरैबायदि आवाज होलांदों आरोना बारा लोगोफोर दहाय आङो नोंथांमोननो भिडिअआव दिन्थिदोंमोन नै मा होनना बुङो गुगोल एडसेन्स पिना आंहा सफैबाय होननानै आङो दायो बेखौ आनबक्सिं खालामसै आरो नै लोगोफोर आनबक्सिं खालामसै माने आं दिनै बिराद खुसि आरोना लोगोफोर नै नायना ला गुगोल एक्सेन्स पिन क'डा आंहा सफैबाय इउटुबा आंहा 2K जाबायमोन आरोना 2K जाबाय आरो मनिटाइज खालामबायमोन मनिटाइजबो जाबाय बेनिफ्राय आरो दायो नै एक्सेन्स पिना सफैबाय बेनि थाखाय
साफ्रोमबो साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन आरो लोगोसे भिउवार्स लोगो नोंथांमोन, नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों आङो नैबेखौ मोननो हाबाय आरो दिनै। आङो अब्ला दायो नैबेखौ आङो आनबक्सिं खालामसै। दहाय बुंदोंमोन नोंथांमोननो आं बेखौ आनबक्सिं खालामनायखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन होननानै। अब्ला नायलांदो लोगोफोर, आं बिराद हेपि दिनै, खुसि लोगोफोर। आङो दिन्थिलांनोसै। नै खुलिबाय आरो आङो बेखौ खुलिबाय। बेनिफ्राय बेयाव मा दङ आं नायगोन आरो दै लोगोफोर। बेयाव मा दङ आंबोथ' मिथिया। जायफ्रा सिगाङाव इउटुब बनायनानै नोंथांमोनहा मोनखाबाय, नोंथांमोनहा मिथिखागोन। आरो गोदानफोराथ' बेखौ मिथिनाय नङा। अब्ला आङो नायनोसै सिङाव मा दङ। नाम्बार थायो, माने नाम्बारसो थायो नैबे सिङाव। नै नाम्बारसो थायो आरोना। जेरै एटिएमआव माने सिक्रेट कड नाम्बार फैयो नै बिदि आरोना। आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिथ'ला दे लोगोफोर। आंबोथ' इउटुबनि सोमोन्दै माबायदि आंबो बेखौ मोजां मिथिया। बेनिखायनो बे सिक्रेट कड नाम्बारखौ आङो नोंथांमोननो दिन्थिला आरोना। बे आंनि थारमाने पिन कड आरोना। दे अब्ला लोगोफोर, आङो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजोंनो आङो बेखौ मोनफुंनो हाबाय। आरो दिनैनिफ्राय आरो नोंथांमोननि लागै बिदिनो मोजां मोजां आङो भिडिअ लाबोनानै दिन्थिनो हायो। आं नाजागोन आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन आरोना। स' अब्ला लोगोफोर, आङो आरो मा भिडिअ होनो हायो आङो नायबावनोसै। दिनैनि भिडिअआ माने कालेक्सन जासिगोन आरोना लोगोफोर। बिदि दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर। आरो कलदाब लोंनो नागिरदोंलै लोगोफोर, दानबाय। हामा जाबायना माने बायना दोननाया एसे गोबाव जाबाय लोगोफोर। नारेंखल दाब लोंबायलै लोगोफोर। नै गरम ना बोथोरा, दहाय थारमाने ओरैबायदि अखा हाबाय, माने बोथोरा दिनै फुङावनो बिराद साफामोन आरोना। फुंनिफ्राय जेब्ला बेलासेनि 2टा जाबाय, ओरैबायदि बार बारबाय आरोना उदालगुरियाव। आयो बार बारबाय, अखा हाबाय। ओमफ्राय दायो आरो ओरैबायदि सान्दुं दुंफिनलायबाय आरो ना। बोथोरखौनि माबाखौनो खुनु हमनो हाया आरो मा समाव मा जायो लोगोफोर। बेनिखायनो दा नै गरम जाबाय नालाय, ओंखायनो आं नारेंखल दाब लोंबाय आरो लोगोफोरनो। बरिया गोथाव, गोदै। सलिड जाबाय, दोनदो। नैबे जाबाय नारेंखल दाब लोंनायनिमोनलै लोगोफोर। नैबेखौ जाबाय थारमाने एसे मोदोम जाबायमोन आरो नारेंखला। दाबबो लोंबाय, ओमफ्राय फिथाइखौ जाबाय। नै गोथाव, गोदैथार लोगोफोर। लुबैनाङा दे लोगोफोर, माने नारेंखल दाबखौ लोंनांगौ आरो ना। हायोबा देहानि थाखाय बिराद मोजां खामानि होयो। ब्लाड सार्कुलार, बेनिफ्राय किडनि, आरो बिदिनो लिभार, आरो बिदिनो माखासे देहानि थाखाय बिराद मोजां आरो नारेंखल दाबा। बेनिखायनो लोंनांगौ लोगोफोर। आंबो लोंबाय, माने आङो सानफ्रामबो लोंनो हाया। न'आवथ' नारेंखल गैया नालाय, बायनानैबाबो सप्तायाव थाइसे थाइनैबाबो दाब लोंनाय जायो आरो ना लोगोफोर। दायो बे नारेंखल दाब लोंनायनिनो बे माबाखौ जाबाय आरो आंनो मोदोम जाबायमोन। अब्ला लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ गोबाव खालामला, बेसेबांखिनियावनो दोननोसै। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनिफ्राय आरो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोन बयनिसिम फिन जासिहरबावनानै, आरो उननि समाव नोंथांमोननि हेफाजाब आरो अनसायनाय मोनगोन होननानै मिजिं थिनानै आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनबाय। थेंक इउ लोगोफोर।